बसुमतारी चिरां आगरखना भार्सेस अखाफोर बसुमतारी नै लोगोफोर बावखुंग्रि हाजोनि पार्ट 2 भिडिअखौहाय आं दिनैसो आपल'ड खालामबाय थ' लोगोफोर दाखालि गोलावद्रायखाय होजोबाखैमोन आं दिनै फिन होफिनबावबाय आरोना नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबाथाय नायलांबाय थादो अननानै जोबजासे इन्टारेस्टिं जालांनोबो हानाय लोगोफोर भिडिअआ नायलांबाय था नै लोगोफोर बे पेन्डेलावनो प्रग्राम जागोन आरोना ओमफ्राय नै बेथिंहाय दं रेस्ट हाउस जिरायग्रा आलासि गेस्ट हाउस नैथिंजाय नै गासैबो बेयो लाइन लाइन हटेल गोजा नै लोगोफोर बेयावहाय खमलायनाय बादायलायनाय जागासिनो बसुमतारी चिरां आगरखना भार्सेस अखाफोर बसुमतारी क'क्राझार मादाखना 61 to 65 केजि केटेगरि फैलाव बसुमतारी चिरां आगरखना भार्सेस अखाफोर बसुमतारी क'क्राझार मादाखना संजय बसुमतारी बाक्सा आगरखना भार्सेस राहुल बसुमतारी सनितपुर मादाखना चन्दन नार्जारी क'क्राझार आगरखना भार्सेस उदय ब्रह्म क'क्राझार मादाखना रोहान बर' बाक्सा आगरखना भार्सेस नगेन्द्र बा उदालगुरि मादाखना बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइ ओमफ्राय केमेराया बोरै जाखो आखाइ खमना बिनानाव थाखाय गोबारैनो नै खेराइ होनो आगजु खालामगासिनो सायाव ना
Pipeline nuinya dia. गासैबो हाजो गाखोनो फैदों आरो ना खस्थ' खालामै लोगोफोर Ada kameramen sih. देख थोड़ा नै बेयावहाय शुटिं सोलिगासिनो आरो ना जेम्स एक्टर दं आरो सुवर्ण दं आरो दंबावो सोरबा सोरबा नै Teruslah. Iki ada sih, iya. Kasih bikin semua lu, itu. Nah, hadir dari para Baokhungri ya. नै जोंहा मिस्टार मोना फैबाय आरो ना ओमफ्राय दायो जाबायदि मानसि थांदो बावखुंग्रि हाजो गाखोनानै लोगोफोर खस्थ' खालामनाब्लाबो आरो ना ओरैबायदि मानसि
Laksana. Dunia kari. Bulan deh, kayak ada deh. Dunia kari. Tata bye bye. Ala finishing ah. Ada. Finishing mau ya. Kita nggak. Ini berang. Malah gak kayak bukan sebelum nari di biji. Solvin dah Yusuf.